ओरै थांबाय बियो बेफोर जायगाफोरखौ आयु गिलु बालुखा थैस मानसिफ्राथ' ओंखारबोनो हाखानाय नङालै गलांफ्लांबा। हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ दिनै आं चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय परबतझार हालामनि मंलाजरा होननाय जायगानि मोनसे जोबोद माने मुहिनि गोनां मोनसे जायगानि सायाव आं देखायनो नागिरदों। दा दहाय आङो बेरायहैदोंमोन। मानसिफोर खोन्थानाय लेखा एबा मानसिफोरा खोन्थादों जे बेवहाय गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे मुफुर गुदुं माने मुफुरा खुरनाय गुदुं दंमोन। बे गुदुङावहाय आथिखालावबो दङ, दासिमबो दङ आरो दैज्लां समावहाय गोबांनो बे दैजोंनो माने बे लामाजों दै बोहैयोनो। बे लामाथ' नङा, बे गुदुं आरो नाला। बेखौ जों सायाव नुवा, खालि सिङावल' गुदुं दङ। दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन माने जेब्लानाखि नोंथांमोना मंलाजरायाव फैयो। बियो मंलाजरा स्टेसननिफ्राय बारा गोजान नङा, माथ्र 100 मिटारसोल' जागोन आरो ना स्टेसननिफ्राय। आरो बाजारहालागैबो बे गुदुङा दं होननानै मिथिनाय जादों। नाथाय आं बाजारनि गुदुंखौ नुवाखिसै, नाथाय आं बे जेनाखि स्पट जेनाखि झरना हाखर गाहायाव दङ बिनिखौ आं नायदों, नुबायबो। दा बे भिडिअखौ नोंथाङा फारियै फारियै नायलांदो। दा नुनायनि गेजेराव आं बिलिभ फैदों जे नंमारगौमोन नामा, मोनसे कनफिउस आरोना। आरो जुदि फोथायबोदोंब्लाथ' नंगौ जानांगौ। दा नोंथांमोनाबो बे भिडिअखौनो नायलांदो, अब्लानो बुजिगोन नंगौना नङा आरो कमेन्ट खालाम। बेहाय बुंदों, खोन्थादों माने लकेलिटि मानसियाहाय माने मानसि साफा गाहाम सानै गाहाम हाबजानाय मोननो गुदुङाहाय। दा नाथाय गुदुङा बे गिसिखायै एसे फिसा जाबाय, होथेला जोब्बाय। दा थेवब्लाबो नायलांदो बेवहाय मा मा नुयो। मुफुर गुदुं नायनो थांगासिनो दं जों दायो मंलाजरा, परबतझरानि मंलाजरायावहाय नै दा थांगासिनो दं। हाग्राबारि गोजा मोनबाय आरोखि मुफुर गुदुं ब्रिटिश मुगा माने गोदो गोदाय जुगनि। माइ माथो हाखर हुखरसो गोजासो बबेथिं बेफोरावनो गिलु बालु होमबा मुफुर थाथारोमोन आरो बेहाय। माबाफोरबो गायदोंमोन नामा बेहायलाय मारै? ए बेजों ए होमबालाय जालांगोन बेखौ माबायदि मुफुर गुदुं हाग्रा बारियावसो थायो आरो बे दै साफा खालामनांगौ। औ गुदुंखौसो नायगोन। हाग्रा जाजोब्बाय, बेलेग जायगानिबा बिराद साइज बानायसिगौमोन बेखौ। बेफोर नामा बे हाखरफ्राबो? बेफोरनो गुदुं आरो माने गुदुंथार दंथारो आरो होमबा गुवार ना गिदिर? फिसा ना गिदिर? जरनासो नायथारसै बिदि। नों नायला नों नायला आयौ हाखर हुखर गोजालै माथो। जरनासोखा। आयौ माथो होमबा गाहायथारावसो गुदुङा? हा ओंखारनांगौआनो। बेफोरावनो हा बेफोरावनो दं नामा? बेसेबांबा गोजाननिफ्राय ओंखारफैबाय। माबे?
जों दा बेसेबांबा गोथौ हाखरनि गाहायावसो दंफैयो। गैया दा हाग्राबारि ओंखायनो माने थाबथाला थाबथालि एकदम केमेराखौ मोजां लानो मोना। गोदोनि जरनाबारि मंगलाजरा पर्बतजरानि पर्बतजरा मंगलाजरानि साखाथियावनो दङ बे मुफुर गुदुङाहाय दा नायनो फैदों। गैया नुवासै गुदुङानो गोथेबायसो माथो दैज्लाङाव दै थाजोबोदां बियो दै थाजोबो आरो बे गुदुंजोंना ओरै मेचिन बादि दै गबोयो ओरै साव नुनो मोनगोनलै गोथेजोब्बाय फुरा गोदो गोदायनि ना नायलाबायनोसै दंबा मोनबैसे दंमोन गुदुङालाय ओमफ्राय ना ओरैसो बैथिंसो नामा मोख्रा दं माथो हाब देनजारलै जायगाया हा गयनिमोन बेफोर गासिबो दालायजोबसो बे गासिबो गुदुं दंजोबो दा हाग्रा फबजोब्बाय देनां दैज्लांबासो ओंखारफिनो गुदुं जाफिनसैलाय होमबा बेनो आरो होमबालाय आं नुवाखै माबायदिमोन जाबाय ओरैनियालाय ओमफ्राय ओरैजायना जों बै न'आव गसंनाया बेनो नांलांजोब्बाय बिदियाव थायोमोन आरो बिसोर होनबा नायनो फैनाया नामा नायनो फैयो मानसिफोर नायफैयो बे गोजान गोजान फैनायफ्रा नायफैयोमोन ओरै बेफोरथिंलाय बिदि हाबबोनोसै नामा आरो नङा ओमफ्राय गुदुङा बबे मोनसे जागोन गुदुंखौ सिनाय गुदुङा बेनोमोन होमबालाय नायफिननो होमबालाय बेखौनो ओरैथ' गैखाला खोमा दां ओरैथ' गैखाला खोमा ओरैथ' गैला बैहाय फुख्रिसो होमबालाय बेखौनो नायलांबायनोसै आं आवगोल खोनादोंमोन बिदिनो मुफुर गुदुं दं होनना आर्मि पुलिसफोर मुफुर गुदुङाव मुफुर गुदुं होननायाव ट्रेनिं होग्रा नायफैयोमोन आरो भाई बेनोमोन नामा ओमफ्राय मुफुर गुदुं मोनसे ओमफ्राय दिंगिगर बेनोमोन नामा बेनोमोन हाब मोसौ हारा ना मा हारा जाखो बेलाय मोसौ हारा बोरै थाफैखो बेहायलाय माबायोलै खालामलाबायो बेमार जानाय मा जानाय जेबो नङा मोसौ हारासो ना बे मोसौ हारा हैस हारा बेनोमोन गुदुङा बेयाव मानसि गाखोयो खोमा बिदिनो गाखोयो बैनो दा मा होमबालाय बेनोमोन गुदुङा गाखोजोब्बाय ओरैसोमोन बे गुदुं गाखोयोमोन बेनो हममोन ओरै थांखोजोब्बाय ओरै थांबाय ओरै थांजोब्बाय बियो माबेजों दै फैगोन बेजों देनां दैज्लाङाव नाय नोङो ओरै मेचिन बादि गावहरगोन दैया बेजोंनो गबोयोसो डाइरेक्ट गबोखायो ओरै दाबो माबा जिनिस हाबो बहाय मेचिना दं जामजोब्बायना हनै बेनो आरो होमबा ना देन्जार ना बेफोरो दैयानो गोजौ जाखोबोयो आरो होमबा मेचिन बादि गबोयोलै फाव फाव नै बेफोरलाय बेफोर गासिबो गुदुं ओंखारलाजोबनाय बिसोर दा बेलेग बेलेग जाजोब्बाय खोमा गुदुंफ्राबो गोथेजोब्बाय बेजों गाखोलांफिनसै खोमा दां होमबालाय बेजों गाखोनोसै नामा बिदि हागोन हायो
गुफुर गुदुं बेनो आरो होमबा ना दैज्लाङाव होमबालाय बिराद साइज जागोन खोमा दां ए बेबो होमबा ना बेनिखाय अरसिन बेबादि फानथामसो मोनबोयो बियो औ बे हाया गुगाबायना ए होथेना थाबाय खोमा आं जाबाय ए बिसो होमबालाय गुदुङा नै बेबादि फानथाम फानब्रै जागौमोन गुदुङा बैना ओइ सार फैदो ओरै नायबायलाय बिबायसो नामा बियो जानो बेनो आरो ना गुदुङा बाब आं बाव थैगोनलै होमबालाय जोङो गोदो मैसो साब्ला सफा बेसेबा गोथौ गोथौ हाबलाङो हा मानसि सानै साथाम गाहाम हाबजायोमोन ए गुदुंजोंनो खल बसनलाङोना मैसाया गन दालाय गिदिर गिदिर खानानै होयोमोन औ बया हाबलाङोमोन ए होमबा बेजोंनो गुदुं गोदो बिदि लेथ्रा नङामोनलै बिराद मोजां स्टेन्डार्डमोन हं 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 बिराद साइसमोन आरो नों बेसेबां गुगाखो नायदों नों हाबिया हाबो ओरै गुगाबोबाय थादों ना होमबालाय बियो गुगाजोब्बाय ओरै गुगा बेफोरसिम जागौमोनदां नै बेफोरसिम बेसिमखामोन ओरै खुरखाबोबाय थाबाय बे होमबालाय दैया ओरै फैबाय थायोना बियो दालाय हनै एसेबां गुवार गुदुङा बेफोरथ' जेबो नंबावा बेबादि फानथाम फानब्रै ओइलै बिराद गुवार गुदुङा हा नै जों आवगायफिनबाय नायथारनि मुफुर गुदुंखौ माबायदि खैथा दं नै बेनो आरोना मेना नै हाग्रा गोजा जंगल जंगल एकदम गोदो जुगथारनि आरो ना नोंसोरखौ साजायनानै दोननायमोन दाहालागै बिराद मोजांसिगौमोन दैज्लाङाव बिराद मानसि नायनो फैलाबायगौमोन बे हाग्रा बारिथार गाखोफिनसैलै हाइट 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 ह हाइट फैबाय फैबाय नै बेजों ना नैबेनो गुदुंथारा ओमफ्राय नैबेजों सुलुं बेनो गुदुंथाराहाय होमबा एकदम फुरा ओरै थांथारनाय आरो ना नाला दं ओमफ्राय आयु जि गोथौ बा एफा गोथौ हाखर बोरै बिदि हाखर जाखो बेलाय गोदोनि हाखर जानाय बोरैथो बुजिबायनो बुंसिया अबा बैहाय बावसो बैथिंबो दंबावो आरो होमबा होमबा बेफोरावबो सोब माबा गोजा गुदुं गोजा दंदांलै होमबालाय बे सिङाव गुदुं थालाजोबोलै गासिबो आरो दैज्लाङाव नों बहाय गुदुङा दैयानो बेसेबाबा बुथि जाहैनाय बेनि दैया थांजोबो ओरै ए बोहैखारलांजोबो गुदुं दंलाजोबोथ' हनै हनै बेसेबांबा गिदिर गुदुं हनै बैसो नोंथांमोना आरोबाव आंनि भिडिअखौ जुदि नायफिननो कमेन्ट हर आरो आं दा बे समाव भिडिअखौ फुरा केपचार खालामनो हानाय नंला मानो होनबा आंनि बेटारिया लस जाबाय दायो बेनिफ्रायनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आयौ ग्रं ग्रं बैजोंबो गोथौ दं बे थांथारो बे ओरै थांबावबाय बियो बै न' खाथि बेफोर जायगाफोरखौ आयु गिलु बालुखा मानसिफ्राथ' ओंखारबोनो हाखानाय नङालै गलांफ्लांबा बेनो आरो गुदुङा होमबा सोरबा जावनो हागोन बेखौ बेबा माबायदि सिङावबा सिदलि बिदलि बैनि लामानि न' गोलावा खालामो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बाय